ओरैनो दिनै 6 जुलाइ 2020 मायथाइ गुबैयै बे साना जोंनि थाखाय गोसोआव लाखिनो गोनां सान। नाथायबा जों बर' हारि हिसाबै दिनैनि बे साननि गोनांथिखौ मोनथियामोन, बारा गोबाव जायाखै। मानोना बियो भारतीय जनता पार्टी बे पार्टीजों लोब्बा थानाय सासे सुबुं ओरैनो 1901 मायथाइनि दिनैनि सानखालिनो डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी जोनोम जादोंमोन। आरो बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय जोङो बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायाव बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दंफां बा बिफां गायनायनि हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा गुबैयै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीआ सोरमोन? बियो भारतआव जोंनि सुबुंफोरनि थाखाय, भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय मा हाबा मावलांदों, मा बिहोमा होलांदों, बेनि सायाव जोंबो रोखा नङामोन। नाथाय बारा गोबाव जायाखै जोङो भारतीय जनता पार्टीयाव जिहेतुके जोंबो थांबाय, बेनि उननिफ्राय मोनथिनोबो गोनांबो जाहैबाय। मानोना जोङो रोखाथार दा भारतीय जनता पार्टीनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव सानै सुबुंखौ सिगाङाव, दिनैथ' सानैबो गैला, दा बे सानै मानसिखौ जोङो गोसोखांनानै रेसपेक्ट होग्रोनानै मान बावनानैसो हाबाफारिखौ जागायनाय जायो। बे सानै सुबुंनि गेजेराव डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीआ सासे आरो पन्डित दीनदयाल उपाध्याय, बे सानै सुबुंखौ सिगाङाव दोननानै भारतीय जनता पार्टीया हाबाफारिफोरखौ मावनाय जायो। दा जायखि जाया दिनै आं बेखौ बुंनो लुबैगोन जे डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी, जाय मोनसे समाव भारतनि नेहरूनि मन्त्रि सभानि सासे इन्डास्ट्रि आरो साप्लाइ बिफाननि बियो मन्थ्रिमोन। बे मन्थ्रि बिफान मोननानै बियो नेहरूजों लोगोसे भारतआव सासे पलिटिशियान हिसाबै जि हाबाफोरखौ मावलांदों, कन्ट्रिबिउसन होदोंमोन, बेयो जोंनि थाखाय मोनथिनो गोनां बाथ्रा। गुबैयै नेहरूजों लोगोआव थाफानानै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीआ जाय समाव मन्थ्रिनि बिबान लादोंमोन, बे समावनो ओरैनोथ' बै समाव जोङो गोसोखाङो भारत इन्डिपेन्डेन्सनि बा उदांस्रिनि जि मोनसे जारिमिन, बेफोरखौ बिजिरनानै नायोब्ला पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जि मोनसे पार्टिशन जादोंमोन, बेखौ लानानै मिन्थिनो गोनां बाथ्रा थाबाय। जाय समाव भारत आरो पाकिस्तानखौ बुखावनाय जादोंमोन बा बोखावनाय जादोंमोन, बे समाव माखासे मुस्लिम मानसिफ्रा भारतनिफ्राय थांनो गोनां जादोंमोन, बा गिनायजोंबो थांदोंमोन माखासेया, बिदिनो हिन्दु मुस्लिमनिबो बाथ्रा फैदोंमोन नालाय। आरो भारतनि गोबां, बै समावथ' मोनसेयानोमोन नालाय, उनावसो बुखावदों। माखासेयाथ' ओरै जोंना हिन्दुफ्राबो पाकिस्तानाव थाहैबाय, बिसोरबो खारबोजोबनांबाय। दा मोनसे समावहाय नेहरूआ जाय समाव प्राइम मिनिस्टारनि बिबानखौ रुजुनानै खामानि मावबाय थादों, बे समाव इन्डियाजों पाकिस्तानजों मोनसे दिल्लीयाव सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायनि मोनसे गोरोबथा फैदों, बेखौनो लियाकत पेक्ट होननानै बुंदों। लियाकत गोरोबथा आरोखि। दा बे गोरोबथानि बाथ्राया जाहैबाय, बे गोरोबथानि गेजेरजों पाकिस्तानाव थानाय माखासे मुस्लिमफ्रा बा खारना थाहैनायफोरमोन आरोखि, बिसोरखौ लाबोफिननायनि, माने शरणार्थी जानानै दंहैयोमोन बिसोरखौ लाबोफिननो नागिरदोंमोन नेहरूआ। दा डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीआ बांगालफोरखौ लानानै जि मोनसे भारतआव इयुननि थाखाय खैफोद जागोनखौ नुहुरखादोंमोन। दिनैथ' खैफोदानोखा, आथिखालनि जि थासारि सफैबाय, हिन्दु मुसलमाननि गेजेराव जि मोनसे जों स्रा नुहैयो सावगारिफोरखौहाय, दिनैहाय जेंना जेथोआनो मुस्लिमखौ लानानै जानो नागिरनाय बायदि नुयो, बा जानोबो थांगासिनो दङ। दा बेफोरखौ नुहुरखानानैनो ओंखायनो डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीआ नेहरूनि बे गोरोबथानि बेरेखायै बियो आवाज दैखांदोंमोन, बाथ्रा बुंदोंमोन, बेनो दाय जादों। आरो बे दायावहाय बेजों लोब्बा लाखिनानै जम्मु काश्मीराव बियो 1953 मायथाइयाव बियो एक राष्ट्र एक नीति होननाय मोनसे माबाखौ लानानै बियो जोंनि भारत हादरनि फिरफिला तिरंगा मोनथाम गाबनि बेखौ बिरहोनो थांनायाव
नेहुरुआ बेखौ दाय होनानै एरेस्ट खालामफैयो माने खाहैयो आरोखि आरो कास्टडियाव जोबनानै दोनो बे समाव पुलिसनि माने बुंदों आरोखि कनस्पिरेसि नेहुरुनि दङ आरो बुग्लिहोदों बियो कास्टडियाव आरो बे बुग्लिहोजानायनि थाखायनो हयथ' हार्ट एटेक जादों बियो उनावहाय बेजों बिदाय जादों आरोखि दा जायखि जाया दिनैहाय आं नैबेखौसो बुंनो लुबैगोन डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि सोमोन्दैथ' बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो बेनि सोमोन्दै बुंनांगौबाथ' मालाबा सम बोथोर लानानैसो जोङो सावरायनोबो गोनां जागोन जे बिनि सोमोन्दै बेखौ मोजाङै मोनथिनोब्ला आरोखि दिनैनि समाव बेनि मुङाव बेसेबां गोबांथ' दंफां गायदों जानो हागौ जेरै गोबांखौ जों नुयो बायदि जायगायाव लामायाव गायनानै जेरै गायनायनि मुङाव गायोल' खिन्थु बेखौ फोथांनायाव जोंनि गायगिरि बिथांमोना बेसेबां बिबान दं बेखौनो आं बुंनो लुबैदों थांनाय बोथोरफोरनि जि खामानि मावबोनाय हाबाफारि बेखौ जोङो नुबोबाय जे जोंनि आफादफोर जोंनि माखासे सुबुंफोर जों नुबोदों आरोखि खामानिखौ मावो बेयो बाख्नायथाव बाथ्रा नाथाय खामानि मावखांनायनि उनावहाय जि बिबाना माने गोनांथार बेखौ जोथोन लानानै देरहोनाय माने बिफांखौ माने गिदिर गोलाव खालामनाय बे बिफाननिफ्राय खिन्थु आनज्रायना थानाय बायदि नुयो जायनि जाहोनाव गोबां माने सरकारि आसनिफोरबो लानाय नुबोदों पन्सायतनि दारैहाय दा बेफोरखौ जों नुबोबाय गोबां गायदों थाखा फैसा खरस खालामनाय जादों नाथाय बिफांखौ फोथांना लाखिनो हानाय जायाखै दा बिनि थाखाय जोङो सानफिननांगोन आरो जोङो बोरैहायबा खामानि मावनायखौ जोङो मिनिंफुल बा ओंथि गोनां खालामनो हायो बा बिफां लाइफांखौ जों फोथांनो हायो बिनि फारसे जों सांग्रां जानांगोन ओरैनो दिनैनि समावहाय दिनैनि थासारिया जोंखौ बुंदों जे बिफां लाइफां गैयाबा सुबुं सोदोमस्रियानो सानसे जोबस्रांहैनोबो हासिगौ होननाय बाथ्राफ्रा बे बिजिरनायबो नायनो गोनां बाथ्रा मानोना जोङो मोन्थिदों दिनै बुहुमाव वेदार इमबेलेन्स जाबाय बोथोरा जाय समाव जों अखा मोननो बे समाव अखा मोननो नागिरला बिदिनो बांद्राय सान्दुं माने हा गावस्रालायनायफोर जायो मालाबा दै बानाया माने नाङै समावनो बोथोर गैयैयावनो गिलु-बालु दैबाना जानानै जोबस्रांनाय हाबाफारिबो जागासिनो दं आरो हा खुरखानाय खामानिफ्राबो दैमाफ्रा जे माने जोंनि माने हाब्रां खुरखानाय हाखौ जों रैखाथि होनो हायो बेफोरबो जालांनो नागिरगासिनो दं बुहुमा दिनै बुंनो थाङोबा मोनसे ग्लबेल वार्मिं मुलुगनां मोनसे बिदुं बे बिदुङाव जोङो बयबो भुगिनो गोनां जादों दा बेनिफ्राय बारग'नांगौबा बिफां लाइफां थाथारनांगोन नाथाय जों दिनै अना बिफां लाइफांखौ फोजोबनानै लाबाय गोबां हाग्रा ओनसोल दंमोन बे हाग्रा ओनसोलफ्रा दिनै जोबस्रांलांनो हमबाय मानसिनि गिलु-बालु अननाय गैयै बे आखाइयावहाय गोबां सुबुङानो दंफां दाननानै सुराङै दंफां दाननानै फाननो हमबाय फोजोबस्रांनानै लानो हमबाय रिजार्भफ्रा जोबस्रांनो हमबाय आरोखि दा बिनि जाहोनावनो दिनैहाय जोङो मोनसे वेदार इमबेलेन्स माने बोथोरनि जि मोनसे जोंखौहाय जाय समाव जोङो अखा मोननो गोनां जानाय बा मोनाखिसै बहाय जाय समाव जोंनो नाङामोन बे समाव अखा हाजानाय बाना जानाय बेफोर माबाफोरखौ जों मोनबोबाय आरोखि ओंखायनो जों बयबो सांग्रां जानांगोन आरो जोङो बुजिनांगोन बेनि गोनांथिखौ दा ओंखायनो दिनैनि समावहाय बिफां गायनाय जि हाबाफारि लादों दिनैहाय बर' कसारि अइलफा अट'नमास काउन्सिल आरो लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगो नांनानै जि मोनसे हाबाफारिखौ लाबाय बे हाबाफारि जानानै थानो नाङा बिफां गायनायखौ जों पाब्लिसिटि खालामदोंबा बे इनाय जागोन बिफां गायखांनायनि उनावहाय बे बिफांखौ देरहोनायनि बिबानखौबो जोंनि मावथिफ्रानो लानांगोन जोंनि दिनैहाय भारतीय जनता पार्टिया मोनसे बिथोन होदों जोंहा जिल्ला कमिटि थाबाय बेनि उनावहाय मण्डल थाबाय मण्डलनि उनाव बुथ कमिटि थायो बे मोनफ्रोमबो बुथ कमिटियाव ओरैनो बिथोन फैदोंमोन मोनसे बुथ कमिटिया बाङायावबो 10 बिफां गायनांगौ 10 बिफां गायनांगौ नाथाय बेखौ हास्लाबदिया आंनि मिथिनायाव हास्लाबाखिसै दा 10 दंफां गायदोंबा बे 10 दंफांखौबो गायखांनायनि उनावहाय बेखौ जोथोन लानाय बिबानाबो बै बुथ कमिटियानो लानांगौ दा बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै बिजेपिनि मानसिफ्राबो बुजिजोबाखै जानो हागौ बिथोना फैदों हाबाफारिखौ केरि खालामबाय गायनायनि उनावहाय नाथाय बेखौ फोथांनाय बा बेखौ माने गिदिर गोलाव खालामनायनि बिबाननिफ्राय नाथाय आनज्रायना थानायानो बांसिन जानोबो हागौ आरोखि दा बे जानो नाङा ओंखायनो एवारनेसखौ जोंनो नांगोन एवारनेसा जोंनो नांगोन आरो जोङो रायजो राजानाव बेखौनो जोङो मेसेज होनांगोन बिफांनि गोनांथिया मा दङ बिफां थायोब्ला जोंहा मा मुलाम्फा जायो बिफां गैयाबा मा जाहैनो हासिगौ बेफोर बाथ्राफोरखौ जोङो खोन्थालांनांगोन रायजो राजानो
बे ओंखायनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिफां गायनायजों लोगोसे बे मेसेजखौ होनो नाजानाय जादों. Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Tech, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.